बिथाङा लोंनानै फ्लाट मुरि थुरि लाबो गोदोनायाव अफ्रि लाजोब्बाय नै नाय नोंखौ नेबाय थाबाय सैमा नोंखौ नायनो जाला आदाया है उदैयाथ' नायजाला नै उदैया नायजायालै नै बुजोब्बाय उदैया खिन्थु मानसिया थिखोना मोखाङा ना मा होनो आदा बैसागु नङा बाइक खारफैगौलै नै आदा खुख्रेमलांलाबायनो हागौ लोंनानै जाला नै आंलाय गेस हाउस बेयो गेस हाउस गेस हाउस होनदों लोंनानै जाला नै गेस हाउस रेस्ट लाजोब्बाय बक्सआबो दुंबाय नालाय एसे रेस्ट लाबाय हरले फंबाय बोरै जाखो आसोल आंनाव रांफोर गैया मोजाङै मोजांना हाथ मोजाङै